सिगांथारावनो जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुखौ बे मोनाबिलि समाव हाजासे खुसि आरो रंजानायजों हामबाय आरो हामबायदों। बे मोजांथार समखौ इसोरा जों बयनोबो लागै जगायनायनि थाखाय आरो लोगोसेनो आंनि अनज्लायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोबाय। आंनि अनज्लायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो लोगोरिफोर, आं बे समाव इसोरनि राव बुंनो थाखाय मोनसे फिसा टपिक लानानै फैदों। बेनो जाहैबाय ख्रिस्ट'नियाव बोलोग्रा जानाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नंगौ जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ जेब्लायबो जिउआवहाय बोलोग्रा जानानै थाजानो लुबैयो। जों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा, इसोरखौ खुलुमग्रा, इसोरनि बोसोननि सिङाव थाग्रा, इसोरजों सायख'जानाय इसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा जेब्लायबो जिउआव बोलोग्रा जानानै थानांगौ। जों जिउआव बोलोग्रा जानानै थायोब्लासो जोङो जेब्लायबो इसोरनि मोजांथार बोरखौ जों आवग्रिनो हागोन। जों जिउआव बोलोग्रा जों जानानै थानो हायाब्ला जोङो इसोरनिफ्राय मोननांगौ इसोरनि बोरफोरखौ जोङो खोमानानै लागोन। जोङो मोनसे बाइबेल फरायनायनि इफिसुसनि 6:10 सिरियाव इसोरनि बोसोना बुंदों, नोंसोरो फोरबोजों खौसे जानानै आरो बिनि गेदेर बोलोखौ नाजावनानै बोलोग्रा जा। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोङो इसोरनि बाथ्रानि गेजेरजों मोननो हादों। बाहाय बुंदों, नोंसोरो फोरबोजों खौसे जानानै आरो बिनि गेदेर बोलोखौ नाजावनानै बोलोग्रा जा। जों जिसु ख्रिस्ट'जों सायख'जानाय, जिसु ख्रिस्ट'जों लेंजानाय, जों इसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा जेब्लायबो फोरबो जिसुजों खौसेयाव थानानै बिसोरजों नांथाबनानै बिसोरजों खाथि सोमोन्दो लाखिनानै बिसोरनि मोनफ्रोमबो बोसोनफोरखौ फालिनानै जोङो जिउआव जेब्लायबो बोलोग्रा जानानै थानांगौ होननानै दिनैनि इसोरनि बाथ्राया दिनै जोंखौ बानजायदों। अनलायग्रा लोगो, नंगौ जों इसोरखौ फोथायग्रा जानाय सुबुंफोर, जों इसोरनि अनजाथाव, इसोरजों लेंजानाय, इसोरजों मन'नित खालामजानाय, इसोरजों थख' खालामनानै दोनजानाय इसोरनि फिसाफ्रा जेब्लायबो जिउआवहाय बोलोग्रा जानानै थानांगौ। जों जिउआव बोलोग्रा जानानै थानांगौ। नंगौ अनलायग्रा लोगोफोर, जों दिनै जोंनि मोदोमफोरखौ बोलोग्रा खालामनो थाखाय, जोंनि देहा मोदोमफोरखौ स्ट्रं खालामनो थाखाय जों मोजां जानाय आहारफोर जायो। जों मोजां मोजां फिथाइ सामथाइ जायो। जों मोजां मोजां बेदर, ना, ओंखाम, रुटि जों जायो। आरो बे मोजां जानाय आहारजों जोंनि देहाफ्रा, जोंनि मोदोमफ्रा बलबान, बोलोग्रा जायो। थिग बेबायदिनो जोंनि जिउनि जि बोलो, जोंनि जि फोथायनाय जिबननि बोलो, बे बोलोखौ जोङो मोननो थाखाय जों जेब्लायबो इसोरनि बोसोनखौ जों ध्यान खालामनांगौ। जों इसोरनि बाथ्राखौ जों खोनासंनांगौ। इसोरनि बाथ्राखौ जों शेयार खालामलायनांगौ। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जों इसोरनि बाथ्रा खोनासंनायजों, इसोरनि बाथ्राजों फरायनायजों जोङो जिउआवहाय बोलोग्रा जानो हायो। जों इसोरनि बाथ्राखौ नागारनानै जों माब्लाबाबो जिउआवहाय बोलोग्रा जानानै थानो हाया। दिनै बिफा इसोरा
दिनै जिसु ख्रिस्टआ जोंनि इसोरा जोंनि बासायगिरि महान शक्ति बोलोग्रा इसोरा जोंखौ जेब्लायबो जिउआव बोलोग्रा जानानै थामथिम थाजानो लुबैयो। बे जिउनि बोलोखौ जों मोननांगौब्ला जों बिफा इसोरजों जेब्लायबो सोमोन्दो लाखिनांगोन। बिफा इसोरजों जेब्लायबो जों खाथियाव थानांगोन। बिफा इसोरनि बोसोनफोरखौ जोङो आखरे आखर जों फालिनो हानांगोन। इसोरनि रावफोरखौ जोंनि जिउआवहाय जों बजबनो हानांगोन। इसोरनि बाथ्राफोरखौ जों गावजों गाव शेयार खालामज्लायनो हानांगोन। अब्लानो जोङो जिउआव जेब्लायबो जों बोलोग्रा जानानै थानो हागोन। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों दिनै जिउआव मानो बोलोग्रा जानांगौ ना? जोङो इसोरजों सायख'जानाय, जों इसोरजों लेंजानाय, जों इसोरनि फिसाज्ला आरो फिसाफोर जानायनि थाखाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नंगौ जों इसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफोर। जोंखौ इसोरा सायख'बाय, इसोरा जोंखौ लेंबाय, इसोरा जोंखौ गावनि रायजोआव लांनो थाखाय थख' खालामनानै दोनखाबाय। बेनिखायनो जोङो जिउआव जेब्लायबो बोलोग्रा जानानै जोङो थानांगौ। जों कलसियानि 3:12 सिरियाव जोङो इसोरनि बाथ्राखौ जों नायब्ला मोननो हायो। बहाय बुंदों, नोंसोरो इसोरनि मानसिफोर, बियो नोंसोरखौ अनो आरो गावनि खालामनो बियो नोंसोरखौ सायख'बाय। बिनिखायनो नोंसोरो गोसो मानिजों अननाय, अनखांनाय, दद्र जानाय, गुरै जानाय आरो सैसोनो हानायखौ गानदो। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नाय इसोरनि रावा बेसेबां गोदै, बेसेबां गोथाव, बेसेबां ओंथि गोनां। नोंगौ अनलायग्रा लोगोफोर, जों इसोरजों लेंजानाय, जों इसोरजों सायख'जानाय, जोङो इसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफोर। अनलायग्रा लोगोफोर, इसोरा दिनै जोंखौ सायख'बाय। दा जोङो सायख'जानाय इसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफोर जानायखाय जोङो मा जानांगौ? जोङो गावजों गाव अनज्लायनांगौ। जों गावजों गाव हेफाजाब होज्लायनांगौ। जोङो गुरै जानांगौ, जोङो दद्र जानांगौ, जोङो सैसोनो हाग्रा जानांगौ, जों क्षमा होनो हाग्रा सुबुंफोर जानांगौ। मानो? जोङो इसोरजों सायख'जानाय फिसाज्ला आरो फिसाजोफोर जानायखाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों दिनै जिउआव बोलोग्रा जानानै थानो हायोब्लासो जोङो गुबुनखौ अननो हागोन, जों गुबुनखौ हेफाजाब होनो हागोन, गुबुननि गोरोन्थि मावनायफोरखौ जों क्षमा होनो हाग्रा जागोन, जों गुरै जानो हागोन, जों दद्र जानो हागोन। माब्ला? जेब्ला जों जिउआवहाय बोलोग्रा जानानै इसोरखौ फोथायग्रा, इसोरखौ खुलुमग्रा सुबुं जानो हागोन। फै अनलायग्रा लोगोफोर, जों बेनिखायनो बे बिफा इसोरजों लेंजानाय, बे बिफा इसोरजों सायख'जानाय जों सुबुंफोर जानायखाय जों जिउआवहाय जेब्लायबो जोंनि फोथायनायखौ बोलोग्रा खालामो। जों गावखौ लुखांनि, जों गावखौ सासे गोग्गो ख्रिस्टियान सुबुं हिसाबै जों दानानै लानि, जाहाथे जोंनि फोथायनाय जिबनाव जेब्लायबो जों गुलुङा जासे बोलोग्रा सासे ख्रिस्टियान महरै गसंना थानो हानायफोर बादि। आरो जोङो जोंनि जिबनावहाय जेब्लायबो बोलोग्रा जानानै थाथारनांगौ। अब्लासो जोंनि जि उद्देश्य, जोंनि जि नोजोर, जोंनि जि थांखि, बे थांखिसिम जों मिनि खुसि रंजा बाजा बिफा इसोरजों सोरगो रायजोआव थाहैनो जों बे अधिकारखौ मोनगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, बेखिनि इसोरनि गुसुं रावखौ बुंबाय। बे बुंनायनि सायाव आरो इसोरनि रावफोरखौ खोनासंग्रा साफ्रोमबो सुबुंफोरनि सायाव इसोरा गावनि बोर, गावनि आशीर्वादखौ दोनथोंसै। प्रेज द लर्ड। आमेन।